जांख्रिथायनि थैसोम पार्ट 2 मुभिखौहाय शुट खालामनो थाफैनाय नैबे पेन्डेला बादाया दा शुटिंआ जागासिनो दङ। ओमफ्राय जाखांनानैहाय फैनानै दायो ओंखाम जाबाय आरो ओमफ्राय साननि ओंखामखौ माबायदियाव मोनजादों नुबाय लोगोफोर। 4:30 जानोसै नै दासो ओंखाम मोनजादों साननि ओंखामखौनो। साननि ओंखामखौनो ने आदा 4:30 जाथारनोसै नै 10 मिनिटल' नांसै। ओरैबायदि खस्थ' खेबनो गोनां जायो, शुटिं खालामनो गोनां जायो। नै हरै जोंना फंबाय दङ मिडियन मेकआप आर्टिस्ट। मिडियन मेकआप आर्टिस्ट जानांदों नों? आदसा दे दा आंबो लायबाय जोंना नै बेवाइफ्रा। मा बुस्थु इयो? मैखुन। सेरफां मैखुन नुबाय दा? मोनथाम मोनब्रै मोनबा 6था। आयौ नोङो लायदों? नों लायदों? आं लायाखै। बरिया जानो बरियाथार दै। ओरै दङ नै माखासे बेफोरबायदि टेन्ट लुनानै थाबाय आरो मथा मथि बे टेन्टआवनो साबसिन आरामसे। नै ओइ सालथे नोंनिया अबेथो टेन्टआलाय? बरिया हारसिंखा दा? एकला जिबना साबसिन दा? जेलाय जाबायसो गरमा बङाइयाव थांदों इयो। ए मानोबा? आइजें लायदों। औ ओमफ्राय नैबे आराम एकला जिबन जाहैबाय। खेंखाय दं? होद आदसा आं गिदोंमोनलै चेम्बाराव थाला बोरैबा थावआव थांला गरसे माबानानै थाहैयोरा। ओरै दं नै सासे जोंना ब्रादार इयो उन्दुगासिनो दङ मेनेजार। सिमां नुना नुवाखैरा आदा? थोदस दे थिग दं। दिनै खस्थ' मोनबाय। नोंनियाथ' इयाव ओंखाममोन दा? अखाजों बारजों फैलाबो सिरि सिखाराखै दा नों? ओरै मोजां मोजां जमनायावल' बन माबा थायो आं खिन्थु ओरैहाय हुलुस थुलुस जाला सिखाराखै दा नों? सिखाराखैलै मय उन्दुहैखो इसोरफ्राय आयो खम खस्थ'लै ने फुरा खाल्थां खुथांल' फैखादों अखा। खस्थ' लानायसै जों नायग्राफ्रा मोजां नायथोंसै। औ नोंसोर खस्थ' लादो नायग्राफ्रा मोजां नायथोंसै। डेन्जारखा बिथाङाबो गैबावासो लोगो। आरडि मसन बड' फिल्म प्रडाक्सननि फेमिलिफोर ओरै दङ नै आदा हामबाय होनो आदाखौहाय सिगाङावनो। ओमफ्राय दाथ' जांख्रिथायनि थैसोम पार्ट 2 फिल्मा फाटा फाटि जागासिनो दङ। ओरैबायदि डेन्जार जाखादों। मानो होनना बुङोब्ला आङो इउटुबफ्राव लाबोथ'वाखै, नोंथांमोना फिल्मखौ नेनानै थाबानो जाबाय। ओमफ्राय दा जेनेबा आं आदानावहाय प्रथमावनो सोंग्रोगोन, गोबाङानो कुइसन खालामहरदों बे फिल्मा मालासिमाव रिलिज जागोन होननानैहाय। दा आदाया एसे मिथिहरदो। गिबियावनो नोंथांनि चेनेलनि दारै आङो साफ्रोमबो रायजो राजा बर' सावथुन अनसुंथाइ बा बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा रायजो राजा साफ्रोमनिसिमबो खुलुमनाय सिबिनाय आरडि मसन पिक्सारनि जानानै गिबियाव खुलुमनाय सिबिनायखौ बावग्रोबाय। आरो नैथियाव नोंथाङा सोंनाय बायदियै जोङो बे जांख्रिथायनि थैसाम 2खौहाय जोङो सेप्तेम्बरनि गेजेरावनो जोङो रिलिजखौ खालामनो जोङो थाम-थिम खालामदों। आरो आसा खालामदों थांनाय बाराव जांख्रिथायनि थैसाम पार्ट 1खौ जेरैबायदि रायजो राजाया अनसायनानै जेरैबायदि लोब लोब माने मोनसे पेन्डेलावनो मोनथाम मोनब्रै श' बेबायदि देखायनांगौ, बेबायदि हुलुस्थुलिया परिबेसखौ लाबोदोंमोन। बेबायदिनो नैबे 2आवबो बयबो जोंनि दुलाराय बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजा सावथुन मोजां मोनग्रा बयबो हारिमुखौ सिबिग्रा रायजो राजा बिथांमोना बेबायदिनो आरोबाव लोब लोब फैनानै जोंनि नैबे जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2खौ बेबायदिनो हेफाजाब आरो मदद होनायनि गेजेरजों जोंनि जिथुनाखि प्रडाक्सन बेखौहाय आरोबाव गोजौआव दिखांलांगोन होननानै आसा आरो मिजिं थिनायजों लोगोसे नोंथांनि चेनेलनि गेजेरजों बयखौबो खावलायदों जेन' बे फिल्मा रिलिज जानाय लोगो लोगो बयबो जेन' लोब लोब थांनानै नायनानै जोंखौ हेफाजाब होयो। फिल्मावथ' जथेस्थ' ओरैबायदि डेन्जार जाखागोन फिल्मा। ओमफ्राय माखासे गोबां कुइसन खालामदों बे फिल्मावहाय हेलिकप्टारफोर बाहायनाय जागोन नामा जेनेबा? जोङो थारमाने बे बुस्थुखौ जोङो माखासे बलिउड आरो हलिउड आरो जोंनि माखासे दानि एसामिस सिनेमाफोरजों जोङो कम्पेयार खालामनो जोङो बिराद सेस्था खालामबाय थादों। जेन' जोंनि बर' जाथियाल' मानो जोङो गाहायाव थानो, जोंबो नाजानानै माबा मोनसे बिथांमोननि सिनेमाखौ फल' खालामनानै जों कम्पेयार खालामनो हायो नामा? जोंबो जोंनि जाथिखौ माबा मोनसे मावनायनि गेजेरजों जों गोजौआव थिखांलांनो हायो नामा? बे थुलुंगानाय आरो बे नाजानायखौ लानानै जोङो
बे जांख्रिथायनि थैसाम 2आव जोङो बे नोंथाङा जे कुइसनखौ सोंदों हेलिकप्टार बिरनाय आरो बेबायदिनो जोंहा देग्लायबो सिगां बोसोरनि बायदिनो मुम्बाइनिफ्राय बे आइजें आइला गावग्रा बे रोखोमनि जि हिन्दी सिनेमायाव जेरैबायदि बलिउड सिनेमाफ्राव जेरैबायदि बाहायो आइजेंफोरखौ बे आइजेंफोरखौ जों लाबोफिनगासिनो दङ आरो बेबायदिनो थांनाय जि 1आव जादोंमोन 2आवबो बे सेम जागोन आरो देग्लायनि माबायाव जों आसा खालामदों आरो साबसिनै जोङो देखायबावनो हागोन आसा खालामदों रायजो राजा पाब्लिकफ्रा नायनानै बेखौ उनावहाय कमेन्टनि गेजेरजों फोरमायगोन जोंनि आसाखौ जोंनि जिथुनाखि थांखि बेखौ जाफुंहोगोन होननानै जों मिजिंथिदों आरो मुला बाहायगोन हेलिकप्टार बाहायगोन आच्छा निश्चय खोनाबाय ओरैबायदि डेन्जार जाखासिगोन फिल्मा आंजों लोगोसे दं चिरां डिस्ट्रिक्ट बिसानि मानगोनां एडभाइजार आदा दङ आदाखौथ' सिनायै रावबो गैखाले मानो होनना बुङोब्ला गोदोनिफ्रायनो सावथुन मुलुगाव खामानि मावबोनाय दा आदाया बे जांख्रिथायनि थैसोम पार्ट 2आवहाय रल लानो मोनबावबाय जेनेबा आदाया मा रल हिसाबै लादों जेनेबा बे फिल्मावहाय गिबियावनो प्रडाक्सन फेमिलिनिसिम साबायखर बावग्रोबाय आरो जाय बिथांमोना दिनै जांख्रिथायनि थैसाम जितु पार्ट 2 बेखौ दैदेननाय केमेरामेन डाइरेक्टर आरो गासै प्रडाक्सन फेमिलि बिथांमोनखौ आं साबायखर होग्रोबाय नंगौ आं दिनै मोनसे बे प्रडाक्शननि खावलायहरनायाव आङो मोनसे फाव मोनदों बे भावानो जाहैबाय सासे फोरोंगिरि हिसाबै आङो बाव गुसुं आरो फिसा मोनसे सावथुनाव रल लानो मोननानै गावखौनो खोब गोजोननाय मोनदों बेनिखायनो आङो साफ्रोमबो नायगिरि आरो हारिमु मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम खावलायगोन जे जांख्रिथायनि थैसाम दिहुनगिरि एबा प्रडाक्सन फेमिलिखौ जाहाथे बयबो बजबनानै लायो आरो बिथांनि सिनेमा दिहुननाय एबा बिथांनि नाजानाया जाहाथे आरो गोजौ थाखोआव दावखोलाङो बेखिनिखौनो आङो दिनै रायजोफोरनि सिगाङाव बुंबाय आरो आं दिनै रल लानो मोननानै जोबोद गावखौनो गोजोननाय मोनदों ओमफ्राय आदाखौ नुबोदों गोबांथार फिल्मफोराव माजे समाय फेथ्ला फिल्मफोरबो लाबोनाय जादों ओमफ्राय माजे समाय बेफोरबायदिनो मोजां मोजां रलखौबो लानायखौ नुबोनो मोन्दों ओमफ्राय जेनेबा फेभारेट हिसाबै फिल्माव रल लानाया मा फावखौहाय आदाया ओरैनो रल हिसाबैहाय साबसिन मोनो जेनेबा आसलते आङो गाजेननायनिफ्राय बुंनो थाङोब्ला जेब्लानिफ्राय आङो सावथुनाव फैदोंमोन अब्लानिफ्राय आङो फ्राय फेस्ला तथा कमिक तथा सासे कमेडियान हिसाबै रल लाबोदों प्रथम 1987आव सान्दिनि आसान प्रथम आंनि जिउआव रामफल बिलनिफ्राय दिहुनजानाय बर' हारिनि गेजेराव थामथि दिहुनजेननाय सान्दिनि आसानाव आं रल खालामजेनदोंमोन थबसा सासे गराय गांसो हाग्रा फावजों बेनि उनावहाय मोनसेनि उनाव मोनसे फैनानै 23-24सो हयथ' एसे बाराबो जानो हागौ बे रल खालामबोबाय सिनेमा गाबोबाय जेनेरेलि आङो कमेडियान खालामना मोजां मोनोमोन आरो आङो जिहेतु एक्टर जानायनि आंहा मोनसे फिजिकेलिबो बेबादि माबा नङा बेबादि सावस्रि गैया महर गैया तथापि आङो हारिमुखौ मोजां मोनो हिसाबै आङो कमिक हिसाबै कमेडियान हिसाबै रल खालामनो मोजां मोनो एसे फेस्ला बुंनानै आरो फेस्ला फाव खालामनो थाखाय आंखौ प्रडाक्सन जायफ्रा दिहुनो सिनेमाखौ बिथांमोना फ्राय आंखौ फेस्ला पार्टखौनो लाहोयो बेनिखायनो आं बेखौ खालामनांगौ जायो दाउखुमै होननानैबो मिथिदोंमोन मोनसे समाव बेथ' फिल्माव गोबां नामै दङ अनला पुलिसबो होनो बिदिबो मुं लानानै दिहुननाय हयथ' सावथुन दिहुननाय जादों एखमबा थबसाबो होनो एखमबा दाउखुमैबो होनो आरो बेबादिनो एखमबा थाइगिरबो बै बायदि बायदि बे दिहुनग्राफोरनि जे स्क्रिप्टआव जा मुं दोनो आं बे हिसाबैनो रल खालामो दिनैसिमाव मोनबेसे फिल्मफोरावहाय रल खालामखो आदाया आङो दासिमाव फिल्मथाराव 19था जाबाय आरो बेबादिनो एलबाम दङ आरो बेबादिनो मा होनना बुङो बेखौ भिडिअ मिउजिक भिडिअ दङ बेफोरबायदि खालामबाय गोबां खालामबाय